खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीब बसुमतारी आरो बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों तामुलपुर जिल्लानि मोनसे बिग ब्रेकिं आपडेट। बे समाव नोंथांमोननो फोरमायनांगोन दि तामुलपुर जिल्लायाव मोनसे सोमोनांथाव आरो गिख्रंथाव जाथाय। सानै बिदा बिफंआ थामहिनबा गंसे नखरनि सानै बिदा बिफंआ ना गुरनो थांनायाव गिलु बालु बमा मोनबोनानै बै बमाखौ न' फारसे लाबोनानै दोननायाव बेरफ्रुनानै जायगायावनो थेर बेथेर जानानै सासे लाइमोननि जिउ खहा आरो गुबुन सासेया बे समाव गाज्रि जोखोम जानानै देहा फाहामसालियाव जिउजों जुजिगासिनो दं होननानै सुलुंनिफ्राय बे समाव मिथिनो मोननाय जादों। आरो मख'नांगोन बे जाथायानो जादों तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय बगाजुलि धलापारायाव मोनसे गिलु बालु जाथाय, जेराव सानै बिदा फंबाया ना हमनो थांनायाव मोनसे दैखराव एबा दैमायाव ना हमनो थांनायाव गिलु बालु बमा मोनबोनाय जादोंमोन आरो बे बमाखौ न' फारसे लाबोनायाव बेरफ्रुनानै जायगायावनो थेर बेथेर जानानै सासे लाइमोननि जिउ खहा आरो गुबुन सासेया बे समाव गाज्रि जोखोम जानानै देहा फाहामसालियाव देहा फाहामगासिनो दं होननानै बे समाव माखासे मानि सुलुंनिफ्राय बे समाव मिथिनो मोननाय जादों। बे समाव बिग ब्रेकिं आपडेट तामुलपुर जिल्लायाव सोमोनांथाव जाथाय आरो गिख्रंथाव जाथाय, आरो बे गिख्रंथाव जाथायानो जाबाय तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय बगाजुलि धलापारायाव गिलु बालु मोनसे जाथाय। आरो बे जाथाया सानै जेवजा बिदा बिफंआ ना हमनो थांदोंमोन। बे ना हमनो थांनायावनो गिलु बालु गंसे एबा बमा मोनबोनाय जादोंमोन। बे बमा मोननायखौ न' फारसे लाबोना दोनफैनायाव ब्रास जानानै बेरफुनानै जायगायावनो थेर बेथेर जानानै बे समाव जिउ जोबनायखौ बे समाव सोराङाव फैदो एबा सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। आरो गुबुन सासेया बे समाव गाज्रि जोखोम जानानै देहा फाहामसालियाव देहा फाहाम जागासिनो दं होननानै बे समाव सुलुंनिफ्राय बे समाव मिथिनो मोननाय जादों। दानिया नायलांदों जे ना हमनो थांनानै माबोरैहाय बमा मोनबोनानै ब्रास जानानै जायगायावनो सासे बर' लाइमोननि जिउ खहाजों लोगोसे आरोबाव सासेया माबोरै गाज्रि जोखोम जादों, जों बेखौ माखासे ससियेल मिडियानि गेजेरजों शेयार खालामनाय माखासे भिजुअलखौ नोंथांमोननि गेजेराव लाना फैदिनि। बेखौ फोथारनांगौमोनलै, गाबनो होनाङामोन पुलिसखौ बुंबाय नैयो बिमामोन बेस्रा बिमानि सोर सहायनो हागोन देलाय फिसाखौ बिदि नायनानै गाबबा। दंग'आवनो मोनबोदोंनो लोगोफोर बमा खननानै लाबोनानै सासे गथ'आ जायगायावनो बेरफुजोबबाय, सासेया ओमफ्राय माबा जाबाय। ओइ बबेनिफ्राय लाबोनायमोननो बमाखौ? दंग'नि फैनायनो आब'। दंग' बोहैबोदों? थैबाय थायो आङो। दै गिदिराव फैनानै बोरियाव थाबायलै। गिदिरमोन नामा बमाया? जानो र' गोलावदों। आयु मानो लाबोनांगौ जाखो? जोंबो जिरायबाय थानायाव मा बेरखो? गारिफोरसो बेरबाय नामा होनदोंमोन जों। बिमाया नै आयु बोरै सहायनो हागोन देलाय गावनि फिसाखौ बिदि गेब्लेनाय नुबा।